गिबियावनो गासैनिसिमबो जय हिन्द। मिशन फेल एक्शन डेब्बी आदामोना ओरैबायदि मोनसे गिदिर भुल खामानि मावदों। आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो दङ। नोंथांमोना देरहासार इस्लारनि दाखालि बावैनि भिडिअ नायबाय खोमा। गिदिर मानसिनि आरो गिदिर दामिकनि बाथ्रा खोन्थादों। बे खबर मोनखादोंमोन, सोरबा माने न'खरनियाबो खोन्थाखादो, हौवाया गिदिर मानसि हिनजावानो खोन्थादो। बेफोरबायदि गिदिर मानसिखौलाय हिनजावाबोलाय माथो खालामनानै, बेफोरबायदि नंगौना नङा? वाट्सएपफोराव मेसेज मोनदों खोमा, दामिक मानसिजों दामिक बाथ्रा रायज्लायनाय खबर मोनखादोंमोन माने एसेबाबो। बेफोरबायदि आंनि फिसाइजों दामिक मानसि दामिक बेफोरबायदि मोनखादोंमोन। मिशन फेल। आङो खोन्थानो गोसो गैलामोन। देरहासार इस्लारियाबो खोन्थाजोबना होबाय, इमजियाबो खोन्थाना होबाय। खोन्थाना हामोन बेफोर बाथ्राखौ, दोनथ'नांगौमोन। दा आरो मोनसे अडिअ कल रेकर्ड। बबेनि बे गथ'फोरा मैगं फानग्रानि फिसा होनलायनाया, बिसोरखौ हमनानै गुबुन जायगायाव फानथारनांसिगोन, हलाव। जाय हलाव फानोब्ला बेनिफ्राय ओंखारफिननो हायि, बुरैबासो ओंखारनाय, बैबायदि हलाव बिसोरखौ फानथारनांसिगोन। सोरनिबा जायखिजाया खामानि मावना जानायाव जेबो बुंनो गोसो जाया, सोरबा मोजां मोननायनियावबो बुंनो गोसो गैया, बुंनांगौ गोनांथिबो गैया, सोर मोजां मोनलायदो मा देखायदो। नाथाय जोंनि बर' गथ' उन्दै उन्दै सोखो मोखो बाराद्राय सिखावबो खावनानै जानो रोङा। बेफोर खामानिखौ जोंनि बर'आल' मावा, दुनियानि मानसिया बेफोर खामानिखौ मावनानै जायो। नाथाय जोंनि बर' गथ'फोरा मा सोखो मोखो, दिनै दानो दारागाव, फरायनाय गैया मानाय गैया, दानो सकि, दानो सरलपारा, सोखो मोखो देखायनायानो जोबा। थारमाने फेसबुकआव नायख' हाया। मोजाङै नोजोर होना नाय, फेसबुकआव माबायदि सोखो मोखो देखायो। सिखावबो खावनानै जानो रोङा। बेल' नङा, बेथ' उन्दै उन्दै गथ'फोर, ब्रेनानो राखायाखै, ब्रेनानो साननो हानाय जाखायाखै, बेयावनो बेफोरबायदि खामानियाव सुरु जाबाय बे गथ'फोरा। बेल' नङा, जोंनि गेजेराव नोंसोर नुयोना मालाबा उग्रबन्दियानो ओंखारो दसेनो, बर'नि नाम ओंखारो दसेनो, हाथियारानो रेडि जायाखै, थानाय जायगायानो थि जायाखै, बबाव थानानै मा खामानि मावगोन, बोरै खामानि मावगोन, जेबो उदिस गैया। दसेनो उमुखखौ हगाराबा जोङो बेफोरबायदि खामानि मावगोन होननानै दसेनो मेसेज होलाबायो, दसेनो भिडिअबो बानायनानै हगारलाबायो। बे खलथायाव मायबा दोङो। थानाय जायगा थि गैया, हाथियार गैया, माजों नांगोन, बबाव थागोन, बबाव जागोन, दसेनो सरकारनो मेसेज होयो, बेनिफ्राय हमजाजोबो। जोंनि बर' मा होननानै बुंबावनो, माबायदि फोरोंनो, माबायदि बुंनांगौ जेबोआनो गैला। सिखावबो खावना जानो रोङा होनबाय आं। सोखो मोखो धोर्ज गैया, सोखो मोखोआ बाराद्राय, धोर्ज होननायानो गैया। माबायदि मिशन फेल जाखो मिथिबायना? बैसोरखो गिदिर मानसि गिदिर दामि, बैसोरखो नोंसोरनि सायाव देखायनो हानाय मोनब्ला नोंसोरो माने आसरित जागौमोन। सानबाबो सानस्लाबनो हानाय नङामोन नोंसोरो। दा बबाव मोनबावनो, बबाव मोनबावगोन दा? गैला, बार चान्स मोना, थांबाय। दा दादागिरिसो जासिनसिगोन। गैला, मोनखाला। मिशन फेला बोरै जादों मिथिबायना? बिसोरखौ हराव हमबाय, बेथ' दाम खमिसोमोन, उन्दै उन्दै। बिसोरखौ हराव हमबाय, हमनानै फुङावनो मा जाखो? भिडिअ आउट जाबाय इउटुबाव। जोबोर गिदिर भुल। भिडिअ आउट जानो नाङामोन। भिडिअ मालाबाबो आउट जानांगौमोन, थाथ'नांगौमोन, दोनथ'नांगौमोन बिसोरखो। ओरैबायदि गिदिर भुल मावदो। सोर भिडिअ बानायखो दसेनो सोर रानखो, सोर वाट्सएपआव रानहरखो दसेनो सोर इउटुबाव होखो, ओरैबायदि गिदिर भुल। आरो बिसोरो आदामोना, बिथांमोना एक्शन डेब्बीखा, माबायदि खामानि मावनांगौ मोनथिखानांगौ, माबायदि मानसि बरननांगौ, माबायदि खामानि जायो, माबायदि खामानि मावो, बेफोरखौ बिसोर मोनथिखाथारनांगौ। नाथाय मोनथियाब्लाथ' बिसोरनि जोबोर गिदिर भुल। ओरैबायदि गिदिर भुल मावदो, भिडिअ हगारनानै, सोर हगारनाय मिथिया। मिशन फेल। खर' गिदिंलांगौमोन सोरबा सोरबा, आंखो जोंखो गाज्रि मोनग्राया। बै दामिकखौ नोंसोरनि सिगाङाव देखायनाय मोनब्ला आसरित, माने नोंसोर मानिनोनो हानाय नङामोन। बेफोरबायदि माने खबर मोनखादोंमोन।
मोनथिखाजोबदोंमोन माने दा बबाव जाबावनो देरहासाराबो खोन्थाजोबना होबाय देरहासारनिफ्राय एमजिआबो खोन्थाबाय बबाव जाबावनो दा मिसनानो फेल गैला मा मावना जायो मावना जा नाथाय बाराद्राय सोखो मोखो फैनानै देखायफैनाङा फेसबुकफोराव उन्दै उन्दै ब्रेनानो रायाखै मेलेमानो राथ'वाखै आरो बिसोरसो बाराद्राय माने देखायनो नागिरबावो बुंनांगौ जेबो गैला बुंनोबो गोसो गैयामोन थेवब्लाबो एसे खोन्थाना होबाय आं नोंथांमोननो अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द